नोंसिनि बडलेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो इन्टारटेनमेन्ट जों इन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एकार्ड खालामो माने खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जायफोरा फेसबुक पेजआव नायदों बिथांमोना फेसबुक पेजआव गोदानब्ला फल' खालामबानो जाबाय आरो जुदि इउटुब चेनेलाव गोदानबा इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय दिनै जोङो मोनसे क्राइमनि निउस फोसावनो थांगासिनो दङ बे जाथाया जोंनि बे आसामनि तिनसुकिया डिस्ट्रिक्टआव बे जाथाया जादों मोनसे जोबोर गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय फिसाय गैयैयाव बिसिखौ न'खरनि मानसिफोरा बुथारदों ओरैबायदि बुथारदों बुयै बुथारदों दा बे निउसखौ जों फोसावनो थांगासिनो दङ जायफोरा क्राइमनि निउसखौ नायनो मोजां मोनो बिथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा गियो बिख्लो गोबा बिथांमोना नायाबानो जाबाय आसामनि तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिगबय ओनसोलाव बे गिथाव बाथाव जाथाया जादों दिगबय ओनसोलाव फिसाया न'खराव गैयै समाव बिसिखौ न'खरनि मानसिफ्रा बुयै बुथारदों बिसिया बुंदोंमोन आंखौ दा बुथार आंहा गथ' सानै दङ आंहा फिसाय दङ नोंसोर बुथारब्ला आंनि फिसाया बोरै मिथिनांगौ आंखौ मानो बुथारखो आंखौ बिदि बुथारनाङा आंखौ बिदि बुनाङा आं नोंथांमोनखौ खुलुमो बेबायदि होनना बुंदोंमोन नाथाय न'खरनि मानसिफ्रा रावबो मानियाखै बुयै बुथारदों आरो बुथारग्रा सानैल' सासेया हिनजाव मानसिबावसो ओरैबायदि खास्रि बिस्रि बुयै बुथारदों बिसिया बुंबायदोंमोन आंहा गथ' गोरलै दङ 7 दानल' जादोंमोन गथ' गोरलै दङ आं बेखौ फेदेरनांगौ फोलावनांगौ गाइखेर जानांगौ गथ'आ आंखौ बुथारब्ला आं बोरै गाइखेर दौगोन गोबां खुलुमथाबदोंमोन नाथाय दुथांफोरा मानियाखै बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय दिपमाला टुडुनि फिसाय बाबलु टुडुआ न'आव गैयामोन खामानियाव थांदोंमोन बाबलु गैयै समाव बाबलुनि फंबाय मुनिन टुडु आरो मुनिन टुडुनि बिसि सुमि टुडुआ बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन उनाव गामिनि मानसिफोरा मिथिनानै बिसोरखौ हमनानै पुलिसखौ लेंहरनानै बिसोर सानैखौ पुलिसनि आखायाव गथायनाय जादों बुथारजानाय दिपमाला टुडुना 3 बोसोर जानाय फिसाज्ला गथ' आरो 7 दान जानाय फिसाजो गथ' गोरलैबो दंमोन नाथाय सुमि आरो मुनिन टुडुआ बे जाथायखौ मानि जाहोनाव सोरनि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव मिथिथ'नाय जायाखै दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ ओरैबायदि बुथारदों 3 बोसोर जानाय सासे फिसाज्ला गथ' आरो 7 दान जानाय सासे गथ' गोरलै फिसाजो गथ'बो दंमोन दा बे गथ' थासेयावबो दायनिगिरिफ्रा बे जाथायखौ इनाय खालामदों आरो जायबा जाथायखौ खालामदों बेबो न'खरनि मानसि दिपमाला टुडुनि फिसायनि फंबाय बाबलु आरो बाबलुनि बिसि सुमि टुडु माबा मोनसे जाथायजों जानो हागौ बेखौ फोसावजोबनाय जायाखै दा बे जाथायनि सायाव इनभेस्टिगेसन बा नायबिजिरगासिनो दङ जोंहा बि बयस फंबाया माखासे बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राया आथिखालाव गोबां गोसारगासिनो दङ बिथाङा बे बाथ्राखौ DN ब्लग बा ध्रुबजित नार्जारी बिथांनि चेनेलाव दाखालि बरमायाव लोगो मोननायाव बुंदोंमोन खोनासंदों मा बुंखो गोबां मोजां बाथ्रा बुंदों होननानै मानसिफोरा बाख्नायगासिनो दङ अब्ला भिडिअ खोनासंनानै उनाव बुजिगोन रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन मायबा-मायबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बडलेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो इन्टारटेनमेन्ट जों इन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एकार्ड खालामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसोरनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो जोंनियाव टुरिजम डिपार्टमेन्ट जेबो माबा ख्याल लाया टुरिजम डिपार्टमेन्टफोरा ख्याल लानांगो आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिजम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन इ मानसिखौ टुरिजम डिपार्टमेन्टखौ जोंनि नेयाव ख्याल लाथारनांगौ जायखौ जों लाया टुरिजम बाहेरनिफ्राय जोंनि बडलेण्डआव मानसि फैगोन बाहेरनिफ्राय बडलेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनो खरस खालामफैगोन बे खरसखौ जोंनि मायाव खालामगोन जोंनि लकेल मानसिनियाव थाफायगोन जाफायगोन लोंफायगोन बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन जोंनि लकेल मानसियानो मोनगोन देट्स फायदा टुरिजम ओरैबायदि फायदा जोङो उत्तराखण्ड बुंनो थाङोबा टुरिजम दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दोङो जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिजम बिराद माने माबायो आरो बिसोरो मा होनो इखौ
बोगथाबो आंना जालायलाङा माने टुरिजमखौ इसोर माने लिङो गावनाव दा जोंफोरखौ स्पन्सार लिङो जोङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै उमुक हटेलाव थानानै बानाय उमुक जायगा देखाय जों फानि वेसआव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव थ' डेट्स जोंनाबो टुरिजमा डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभेलप जागोन जायगायाबो आपग्रेड जालांगोन दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तारिका दोङो बे बिराद तारिकानिबो जोंनि बे टुरिजमा बिराद गोदो मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना नांथारगौ आरोना नांथारगौ एकदम टुरिजमा बिराद मोजां जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनानै जों इखौनो मा थिग मोजां स्टाइलाव देखायनो हायो